हेलो आंनि लोगो नोंथांमोन आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांफाबाय थादो। दिनैनि भिडिअआनो जाबाय आं आगोलावनो नोंथांमोननो देखायलांखादोंमोन मेसिननि बिखय। दा दिनै आं देखायनो सानदों नोंथांमोननो मोनसे मेसिनखौ बोरै वेल्डिं खालामो बेनि बिखय आं नोंथांमोननो दिनै देखायलांगोन। नोंथांमोना आंजों लोगोसेल' नायफालांबाय थादो। दा नैबे मेसिन नुनायानो जाबाय स्पट वेल्डिं मेसिनखौ जों बोरै वेल्डिं खालामो बेनि बिखय आं देखायलांगोन। नोंथांमोना लोगोसे नायफाबायल' लांबाय थादो। नैयो जाहैबाय MCB आव फार्स्टआवनो स्टार्टिं अन होना लानांगोन। बेनि उनाव मेसिनाव नैयाव अफ अन दं, बेखौ जोङो अन होबाय। अन होनायनि उनाव बेयाव अन जाबाथाय रेड कालार नुजागोन। ओमफ्राय दा जेनेबा वेल्डिंखौ बोरै खालामो बेनि बिखय आं खिथागोन। बेहाय जोंहा दै थायो। दैया मा खालामो, जोंनि नैबे इलेक्ट्रडखौ थान्दा खालामो। बेजों दैया ओरै पाइपजों फैयो, बे इलेक्ट्रडखौ थान्दा खालामो। ओमफ्राय नैयाव सिटिंस दङ, जों सिटिंसखौ एसे खालामनानै लानांगोन। बेहाय दङ साइकेल दङ, बेहाय दङ सेकेन्ड। माने जोङो सेकेन्डआव होबाथाय नैजोंआ 5, 10, 3, 15 जेनेबा जोङो बेखौ होना लाबाय 15 सेकेन्ड। जेतिया जोङो वेल्डिं खालामनायनि समाव जों बेखौ प्रेस गानानै होगोन, अब्ला बियो गावनो गाव हारसिं 15 सेकेन्ड वेल्डिं जागोन। बेनिफ्राय मेसिननि बेक साइडजों मोननैसो सिटिंस मिलायना लानांगौ। बे सिटिंसखौ मा खालामो बेनि बिखय आं देखायनोसै, नोंथांमोना नायदो। नै मोनसेया जाहैबाय बेहाय अफ अन दं। जेतिया नैयो अफ थागोन बेयो जों वेल्डिं जेतिया बैहाय खालामो वेल्डिं जानाय नङा। बेखौ जोङो अन होना लानांगोन। बेयाव 1 दङ, 1आव होना लाबाय। जुनथु जोङो वेल्डिंखौ होगोन, बे वेल्डिं होनाया थिकनेसा रोजाबाथाय, थिकनेस माने जोंनि रोजा दाद बियो रोजा जायोबाथाय जों बेखौ मिलायनानै लानांगोन। बेहाय फार्स्टआव जोंना स्टार्टिं 1, जेतिया थिकनेसा एसे रोजा जागोन होनबा जों 2, जेतिया आरो बेनिफ्रायबो रोजा जागोन अब्ला जोङो 3आव। बेखिनियाव अके लोगोफोर, थिकनेस मथे जों बेखौ मिलायनानै लानांगोन। दा फैनानै जोङो वेल्डिंखौ बोरै खालामो नोंथांमोननो देखायनोसै। स्पट वेल्डिंआ माबोरै नोंथांमोना नायनानै लादो। अके लोगोफोर नायदो। नै लोगोफोर, ओमफ्राय आं दा नै बेखौथ' नोंसोर नुदो लोगोफोर, बेयो मोनसे आं हास'नानै लाबाय। बेयो फिसा रड। बेखौ दा आं स्पटआव बोरै खालामो बेखौ आं नोंथांमोननो देखायनोसै। दा आं वेल्डिंखौ खालामसै बोरै खालामो। बेखौ जों ओरै समान लादो, लानानै बेखौ जों बेहाय लादो। एसे जाबाय। जाबाय। लोगोफोर नायदो, नै आङो बेखौ मा खालामबाय, स्पट वेल्डिंआव खालामबाय। जेनेबा साप'ज हमनानै ला नेटफोर मोनसे बिदि रडनि नेट दंना, आरो किसुमान ओइ बास्केटफोर दं, बेफोरखौ जोंफोर बेयाव स्पट वेल्डिंआवनो खालामनो हायो। नैखौ नायदो लोगोफोर, नैखौ आं ओरै मोनसे होबावनोसै लोगोफोर।
नुबाय लोगोफोर बेयो स्पट वेल्डिंखौ जों बेफोरबायदि खालामो थेंक इउ लोगोफोर मोजां मोनदोंबा खेमसे लाइक खालामना होदो आरो नोंथांमोननो आं बहुत मेचिन दंबावो जोंहा गोबां बे मेचिननि बिखय बोरै मेचिनफोरखौ वेल्डिं खालामो बेनि बिखय आं नोंथांमोननो देखायलांगोन बाय बाय